नै साहाया गावबागाव आखाइ गैया नामा साहा खापसेखौनो फुदुंना लोंनो गासिबो न'खरनि खामानिखौ मावनांगौ आरो नोंसिनोबो साहा फुदुंना होफैनांगौ नामा अनजालि मा बाथ्रा बुंनाय जादों बिला हाबा अनजालि साहा खापसे फुदुंना लाबनायालाय माथो जानोखाय अनजालि ओंखाम ओंख्रिया जायाखै नामा नोंगुमैनि अफिसनि टाइमा जासिगोन मिसि मोनना लादों नामा आंखौ मावा दाङा मालायनि सायाव गाबख्रावबाय थायो एसेबां आथुर जादोंमोन नोंलाय माथो संफैयाखै मा जाबावगोन बे बिनानाव सासेजों मानि थाखाय बियो बिदि रागा रागा जाबाय थाग्रा जाखो आंलाय सानदों मा बिब' बिनानाव गोरोबलायनानै संसार जागोन नाथाय मा जालांनो हमखो दा आं बिमानि दाखि बिब'नाव अनजालि एसेबां गोरा गोरा बुंनो हानाय जाबाय नोङो जाय बाजिनि थाखाय आं दिनै नोंखौ मोनदों बाजिया थिगखौनो बुंदों नों हाबा जाफैनायनिफ्रायनो बे न'खराव सुख गैला साहा कापसे फुदुंनोबाबो नांलायो बिदिबा बोरै न'खराव गोजोन फैनो जेबो नङा दे बिनानाव गोरोन्थिया बयहाबो जायो लोगोफोर फुल भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव होना दोनदो नोंथांमोना भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामथां गोजोन्थों